klasa kaiten mungme hambai जों के Church of Jesus Christ संख्या बाय हिंजागो CUGC जों वारें बाय म थानिंगै जों तिनि कोरोना भाइरास नि एगेन्स्ट जों तिनि वारें बारि म थानिंगै जों CUGC गै जों जे मानलाय मानि जों तिनि तिनि वारें बारियाव जों 100 परिबार न जों माइरं ताई आलु ताई सापान ताई सम 1 केजि लायै जों लायनानै बागै जों कक्सा लायखा निके माइरं जों बरकनो जों तो खाबाय जों बरकनो गोबां रना मुसुं मानि न आइबनो जों बरकनो जों जतनो पुसुरि रना बागै जों 5 केजि खलाय परिबार ताई आलु 1 केजि ताई सम 1 केजि ताई सापान थाइसा खलायै जों जे मानि जों मथा काइसा थुम लायै जों लायखा ताबुक साक जरा तिनि जागा जों लिस्ट मांखा 74 जना 74 फेमिली पर्यन्त जों रोखा ताई तिनि जागा तंखौ जों ताई अन्तत 25 फेमिली रक जों रिमाननाय जों आसा खालायो तिनि वारें बारियाव जों आगामी दिनाव ताई जों सुब्राहनि चेष्टा खायनाय तो बेखिना जों तिनि जततक माननाय मानि जेहेतु ताबु काज कर्म कुरै 2 सप्ताहनि उपर कायतंखा इनके ए जागाव तिनि सामताङै जानाय रक गरै गोनांखे बुकरिका जों जतन गरिमां ताम बागै हमले तिनि सानानि गरिं माबाय जों तिनि जों मुनि जिउ गरै हायफोनो जों जे मानलाय मानि जों म थानेंगै जों तिनि CUGC चार्च अफ जीसस क्राइस्ट नै जों अबनि थेके जों तिनि वारें बारि आमचायाव जों 100 फेमिली जों सुबानानि बागै जों तारिगात ना लाखा ताबुसा जों 74 जना सुबाय तंलायो तिरक तिनि ते बरफ खाय तंगो जों ते आगामी दिना जों सुबानाय ते सुबानायनि जों आसा तिनि त्रिपुराव तिनि अमथा ताबु बाके तिनि त्रिपुराव मनो फार्स्ट काइसाखौ त्रिपुराव तिनि अमथा CUGC मनो फार्स्ट काइसा तिनि हेड अफिस इनके शिलं जों काइसानो त्रिपुरा स्टेटआव अमबागै जों अन जागानि सम्बन्धे तो जों साइमानिया तिनि वारें बारिनो फार्स्ट बा जों वारें बारिनि जों जा मानलाय मानि जों तिनि डेलिभाराव जों थुम लायै ताई तिनि मथानि थेके जों हिसाब फाननावै सुबालाय दंलायो ताबुसा जरा आबन पुरेन्द्र ताई आलका जागरगो सुबानानि निवान सुमारक जों सुबानाय जों ताई अन जागाबो जों सुबानाय जा मानमानि जों सुबालायनि आजागाबो अन जागारावबो जों आबो तिनि पाइमानि आगोलो तिनि मथा जों आसै कक सालायै जों आबो डेट डिसिजन ना लायै जों अन जागाबो जों जा मानलाय मानि जों सुबानानै वान सुबि दंलायो